आङो दिनैहाय गाहाय आलासि हिसाबै बेवहाय नुजाफैनाय खाबु मोनदों। बिनि थाखाय तराय बर' फरायसा आफादनि धेमाजि जिल्ला जोंनि मावथिफोर बिथांमोननिसिमबो आं गिबियाव आंनि गाहाम हामलायनायखौ बावबाय। आङो जागायजेननायनिफ्रायनो जोबजासिम गेलेनायखौ नायबाय आरो दिनैनि बे जि मोनसे तराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फानि गोजोरथियारि जि मोनसे मावथांखि, बे आयदाखौ बिथा खालामनानै दिनै जोंनि उन्दै उन्दै जाखांबोनाय उन्दै गथ'फोरनि जि मोनसे 13 बोसोर बैसोनि सिंनि गेलेनाय जोलुर बादायलायनाय, बेयो दिनै जोबथा गेलेनायमोन आरो बियो सिमेन्ट आरो सिला फोथारनि गेजेराव बादायनाया जादोंमोन। दाथ' रिजाल्टखौथ' नुनायानो जाहैबाय 4-1 बेवहाय देरहानाय जाहैबाय सिमेन्टआ। गुबैयैहाय गोजोननाय मोन्दों आङो गथ'फोरनि जि मोनसे टेलेन्ट आरो जोनायनि जि मोनसे माबाफोरखौ नुनानै खोब मोजां मोनदों आरो बिसोरखौ बे रोखोमैनो जोङो मोजां खाबु होनानै फोरोंग्रा माने लालायनानै जुदि बिसोरनो जोलुर गेलेनायनि आयदाफोरखौ बा बिनि रोंगौथिफोरखौ बिसोरनो होनाय जायोबा खोब मोजां गेलेग्रा बयनिफ्रायबो ओंखारगोन बेखौ जों मिजिंथिनो हायो। आरो दिनैहाय गेलेनायनि जि आयदा, बे आयदाया जोंनि थाखाय एंगारनो हायै मोनसे आयदा जानानै फैबाय। मानोना गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ दानायनिबो बाथ्रा फैयो, गावखौ सिनायथि होनायनि बाथ्रा फैयो। बे खाबुफ्रा दिनै फैनो हमदों। ओंखायनो जोङो बुंनांगोन जे जोंनि जाखांबोनाय बे उन्दै उन्दै गथ'फ्रा जायफ्रा गेलेनो गोसो दङ, मोजां टेलेन्ट गोनां गथ'फोरखौ जोङो खाबुखौ होथारनांगौ आरो मोजां जोङो फिथाइ मोनहैनायनि लामा दङ। ओंखायनो आंनि खावलायनायाबो बे थागोन, जोंनि माहारियारि आफादफोर बा जायफ्रा दैदेनो बा जाय सुबुंफ्रा दिनैहाय बायजो मुलुगजों सोमोन्दो लाखिनानै गेलेनायनि सोमोन्दै मोजां रोंगौथि गोनां बा मोनथिनाय दङ, बिथांमोनहा सिगांबोनांगौ, दैदेननांगौ आरो जोंनि उन्दै उन्दै इयुन जोलैफोरखौहाय मोजां मोनसे केरियार दानायानो जा बा जोंनि गोग्गो देहा लाखिनायनि बाथ्रायानो जा, खालि फुटबल गेलेनायनि बाथ्रा जा, जों गोबां गेलेनाय आयदा दङ। मोनफ्रोमबो गेलेनाय आयदायाव जोंनि मानसिफोरखौ बोरैहाय जोङो जोंनि इयुन जोलैफोरखौ रोंहोनानै मोनसे मोजां जिउ दानायजों लोगोसे सिनायथि मोनहोनाय हारिनि गावनि बेफोरखौ हादोरनि बेफोरनि नोजोरजोंहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौबो जों गेलेहोनायनि फारसे थुलुंगाखांहोनांगोन बा जोङो दैदेननांगोन आरो रोंगौथिखौ मोनहोनानै साफा साफा मोजां गेलेगिरि खालामनायाव जोंबो मदद होनांगोन। जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्राय खावलायहरनाय लेखायै जोङो बे थांखिखौ लादोंमोन। दा जोंनि थांखियानो जाहैबाय जे जों उन्दै उन्दै गथ'साफोरखौ बोरैहाय जों जौगाहोनो हायो, फरायनायावनो हक, जों गेलेनायावनो हक, जों बोरै जौगानाय लामाखौ जों देखायनो हायो, बेयाव जों खामानि मावगासिनो दङ। दा बेनिखायनो जों गेलेनायखौ, बे बादायलायनायखौ लानाय जादोंमोन। आरो जिहेतु जोङो जोंनि बर'नि गेजेराव गोबां बेबायदिनो गामि सिंफ्राव रोंगौथि गोनां सुबुंफोर दं, सुबिदा गैयिनि थाखाय थाखुमानो गोनां जायो। बेनि सायाव मा खामानि मावगोन नोंथांमोना? जों बेखौनो सेस्था खालामगासिनो दङ। बे जों दख'रा बा गामि गामि थांनानै जोङो गोबां एवारनेस प्रग्रामफोर लाबाय थादों। जोङो नागिरबाय थादों सोरबा बहाबा गेलेगिरि मोजां दं नामा, सोरबा फरायनायाव मोजां गथ' दं नामा, जों बेफोरखौ नागिरबाय थादों। बहुद जोङो खामानि मावगासिनो दङ गामि गामि हाबनानै। दा बेखिनिखौ जों मावगासिनो दं आरो एबसु हिसाबै। मोनबैसे टिम बाहागो लादों? दा जोंना मोनबा दख'राया बेयाव बाहागो लाफैदोंमोन। जिहेथु दिनैनि फाइनेल गेलेनायाव सिलाफोथार आरो सिमेन्ट सापरिनि गेजेराव 4-1 गलाव सिमेन्ट सापरिया देरहायो। दिनैनि जितु गेलेनायनि गेजेरजों नोंथांमोना मा मेसेज होनो सानदों आरो माबायदि मोन्दांथि मोनदों? जों ओरैनोथ' जोबोद जों दिनै मोजां मोनदों जे जों उन्दै उन्दै गथ'साफोरखौ लाबोनानै बेवहाय जों Under-13 जिहेथु बिसोरो हयथ' दिनै फुटबला मा बेखौ मोजाङै मिन्थिया। जों उन्दैनिफ्रायनो एसे जों गोख्रोङै बिथांमोनखौ फोरोंनो हायो नामा, बे सेस्था खालामनानै जोङो बिथांमोनखौ गेलेनायखौ, बादायलायनायखौ जों लाबोदों। बेनिखायनो जोङो दा गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों जे उन्दै उन्दै गथ'फ्राबो खोब मोजां गेलेदों। मोनसे माने
एसे नायनो माने मोजां मोनसे गेलेनाय देखायनो हादों बिसोरो, बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों।